जौसे रां बान्था बावदों बे बान्थाखौ गोख्रैनो लांफैनो थाखाय खावलायनाय जाबाय। हेलौ मा गामिमोनलाय? खायजामाथि रायजोफोर गासिबो थिगैनो दं ना? बरिया। नोंसिना नोंथांमोननिया गासैनिसिमबो आंनि अननाय मोजां मोननाय आरो गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। गासैबो थिगैनो दं? बरिया। नोंथांमोनजों लोगो मोनलायनानै मोजां मोनदों। नाथाय नुबाय गासिबो हिनजावफोरखौ बांसिन हिनजावफोर गोजा। हौवाफ्रा माव थाखुमाजोबखो ना न'निनो गारबोदों? न'निनो गारबोजोब्बाय नामा गासिबो? हिनजावफोरा मालाय आथिखालाव गेस मोनो, अरुणोदय मोनो, रेशन कार्डबो हिनजावफोरनि, न' मोनबाबो हिनजावफोरनि। बेखायनो दानिया जेरावबो हिनजावफोरखौसो फालो फालो नुसै। हौवाफोरा था न' नेनानै बरियाहाय फारलायबासिथा। जियानो जा रायजो नोंथांमोनजों लोगो मोनलायनानै मोजां मोनदों। जा फंबाय शंकरा गले गले खावलायहरनायनि थाखाय आं फैनाय जादों। आं जेराव थाङो बेवहाय 5 लाख 6 लाख लायो। नाथाय नोंथांमोननि गले गले खावलायनाय आं बेयाव दा 1.5 लाखआव फैदों। बिथांमोना बुंदों नोंथाङा जायगायावल' गानानै फै, जेबो बुंलायनाङा, 1.5 लाख हरगोन दोननायखाय फैदों। ओमफ्राय नोंसोरनिखैजा आरो सिथाव लाग्रा बिराद दंना। माब्लाबा थाङाबा माब्लाबा गावथारगारनांगौ। गिनांगौना बेखायनो फैनाय जादों। दा नोंथांमोनखौ लोगो मोनना मोजां मोनदों। जानो हागौ दिनै नैबे हाबाफारियाव जोबोद मोजां मोजां बिबुंथि होलांबाय नोंथांमोना। दहायनि गेवलां मेलाव एसेबां मानसि गैयामोन, नै दा मोनायावबा फैदों। जानो हागौ बेयाव गोबां राथि सराय दङ। दा सानावबो एसे ग्रोम ग्रोम जानायबा मोजां मोनगौमोन। गोबां गोरों बिथांमोना मोजां मोजां बुंलांबाय। दा बेवहाय गोबां फरायसुलिफोर दङ। सानैसोआ साननैसोनि उनावनो मेट्रिक लिरगोन, सानैसोआ साननैसोनि उनावनो हायार सेकेन्डारि लिरगोन। नोंथांमोना मिथिगौ दिनै बर' थुनलाइनि जोनोम सान। बे जोनोम सानाव जानो हागौ जोंनि बर' थुनलाइया मा जानो थांबाय दं, मा जाखो, बेसेबां दावगाखो, बर' फरायनानै मा मोनखो, बेफोरनि सोमोन्दै गोबां मोजाङै बुंलांबाय। दा नोंथांमोना मिथिगौ नोंथांमोननि गामिफ्राव खाथिफ्राव गुदि फरायसालिफ्रा थैदोंना थैयाखै? जोंनिखौ थैजोबथारबाय। नोंथांमोनावबा थैदोंना थैयाखै? थैजोबथारबाय। गामि गंनैजोंसो गंसे, गामि गंथामजोंसो गंसे, ओरै दंसै। दाना थैनायनि जाहोना मा? मालाय इंलिस मिडियाम प्राइभेटाव होजोबथारबाय नालाय, ओइ गोरिबफोरासो होसै बर'आव। जानो गैयिफ्रा जों बायदिया मालाय धोनिफ्राथ' होआ। बेखायनो थैजोबथारबाय। दा बेखायनो प्राइभेट स्कुलफोरखौ नोंथांमोना होबथानो आइजोफोरा ओंखारनांसिगौ। प्राइभेट स्कुलनि मालिक दं नामाब्रा? होसोगारगोन। जोंनिखैजा बिराद प्राइभेट स्कुल दं। बिराद इयावनो गंसे, बैयाव गंसे, बैयावनो गंसे। बेखायनो दा जानो गैयिया फरायनो हाला। बेखायनो प्राइभेट स्कुल खुलिनो नागिरबानो होसोनांगौ नोंथांमोना। बर'आवलाय मानो प्राइभेट नांलायगौ? प्राइभेट नांलाया। बर'आव जोंनिया दा मोजां मोजां मास्टार हरबाय। बिनि उनाव जुदि साफ्रोमबो जुदि प्राइभेटावनो होजोबोब्ला सरकाराबो मोजांसो मोनगोन। हामदोराव जों मास्टार होनांला ओरै होननानै। बेखायनो लोगो नांलायनानै न'खर गिदिंनानै
गभर्नमेन्ट स्कुलावनो होनांगौ मास्टारफोरा जुदि फैयाबाथाय लोगो नांना मास्टारफोरखौ खानानै बुनांगौ आइजो नोंथांमोनानो दा जियानो जा मोजां मोनदों फैनानै गोजोनदों आं आसा खालामो बर'नि जि मिडियाम बर' मिडियाम स्कुल बे लासैनो मोजां जाफिनगोन मानो होनबा मास्टारफोरा आथिखालाव गोबां मोजां मोजां ओंखारबाय DED लानाय BEd लानाय टेट लानाय दा गोदो जोङो जायफोरा फरायसालियाव फरायोमोन 9, 10आव फोरोंनाय फोरोंगिरिसोमोन प्राइमारिफोराव दा मोजां मोजां ओंखारबाय बेखायनो आसा खालामनो हायो मोजां जासिगोन दा जियानो जा आंखौथ' दसेल' नुजाफैबाय नालाय आं दा थांनोसै रायजो नोंथांमोन 1.5 लाख लानानै गोजोन्थों नोंथांमोना बेफोरबायदि मेथाइ खोनाफेरदों खोनाफेरि नालाय खोनाफेरि खनबाय बेफोरबायदि डाइरेक्ट क'क्राझाराव खोनाफेरि मेथाइ खोनासंबाय माइकआथ' माबा बेंगलनिफ्राय लाबोनायनो साला मेन्डेलाया मेथाइ खनदों बे माइक मैना मा जाखोना जों बया बुद्रु बुद्रु बुद्रुखौ बुजानसो गिदों बासिलांबाय मानसिया जियानो जा रायजो नोंथांमोननि जायगायाबो जोबोद गोजान नालाय लामाफ्राबो एसे फिसा फिसा एसे गाहाय गोजौ बिराद माबा दं बै मा लाइन होनोलै बेखौ आनन्दजों फैनाय लाइना बायजोबथारबाय माथो बिजों फैफ्लांदों दाना लामायाथ' गेद्दा गुद्दा एकदम माबा नालाय एसे मेंनाय मोननानै लामायाव एसे ओंखारदोंमोन आरो आङो ओंखारनायाव मानसिफोरा आंखौ सिनायदों आयु बे मेन्डेला सिकुमार जाबाय मेन्डेलानो आं बिदासो जाहैना लादोंमोन गैयाब्रा मानिथारा माब्लाबानो ओरै बेंनानै लाफैजोब्बाय आंखौ सासे बुरैया थखन थुयै थुयै बिदि सानफ्रामबो मेन्डेला फैला मा बुस्थु बिसिलाय जाबाय बुरैया बोरै आंबो नायनो होननानै थखनजों ओरै एरलालायनाय आंखौ खावब्ला आयु मेन्डेलाया मानसि होनना जा मिनिखौ बुरै मिनिनायावनो बुरै खिबा थांफ्लांजाबाय जा खिबुआ थांबाय आरो मिनिनाया बारा जाबाय जेसेबां मिनिदों खिबुआबो थांबाय जेसेबां मिनिदों खिबुआव थां लास्टआवथ' बुरैया जाव हासुगोरबाय थास' बिबार जादों खोमा बुरैया थांनोसो गोसो जादोंमोन बिमा साइज नालाय खालामासै अननानै गावसाबो अरिजिनेलथार हरना आं थगायाथ' बे फैलासो थगाय जियानो जा रायजो नोंथांमोन आंबो मेथाइ खनगोन नालाय मेथाइखौनो दोंनैसो खननोसै नोंथांमोना मोसाफाबा मोजां जायो ओरैजाय बैसागो मेथाइ हेलो आं जाय सिख्लाखौ मोजां मोनो आफायाबो बिखौनो गोसो थोयो आं जाय सिख्लाजों दुरनाम जाबाय आफायाबो बिनि मुङैनो सेन्देल आलाय जाबाय
सासे दंमोन नांगोल जोंख्लाबनाय बै आदैया मिथिगोन सानैबो मिथिगोन बिसोरो बे समाव इंराजफोराल' गेजेर गेजेर फैनायमोन मानसिफोराथ' बिराद मुफुर मोसा मैदेर ब्राव ब्राव बे समाव इंराजफोरा गेजेर गेजेर थाबायनो फैयोमोन डिउटि होनो फैयोमोन बेयाव बै नांगोल जोंख्लाबनाया सानफ्रामबो हालेवनो थाङो बै हालेवनो थांनायावनो सानसेखालि नांगोल जोंख्लाबा फुङाव मोनसे बेसाद नुबाय हाब बेलाय मा बुस्थुलै जाबाय नांगोल जोंख्लाबा नायबाय बिदि मा बुस्थु बेलाय नायबाय गावखौ खावब्ला नुबाय मा बेसादाव गावखौ खावब्ला नुयो आयना खावख्लाबसिन बा इंराजफोरनि गलांनाय बे समाव रावनाव बायनायानो गैया दाना गावखौ खावब्ला नुबाय थाब बेलाय माथो आफासोलै गावखौथ' माब्लाबा नुफेराखैना गावनि मरा बिफाजों एखेथार बेलाय माथो आफासोलै जाबाय आफा थैनायनि उनाव नोंखौ दिनैसो लोगो मोनदों होनना बया गाबदों गाव जेसेबां गाबदों बेसेबां गाबफादों गाव जेसेबां गाबदों बेसेबां गाबफादों आं नोंखौ दिनैसो लोगो मोनदों आफा आं नोंखौ न'आव लांना दोनहैनोसै होननानै न'आव दोनहैबाय दाना गोसो जाबानो नायो गाबो गोसो जाबानो नायो गाबो दानाथ' सानसेखालि हिनजावा नुखुमा गारबायलै बे फाग्लायाव माखौ नायनानै गाबबाय थायो मा बुस्थु दं बेयावलाय दाना हिनजावा नायबाय नुबाय बेबो गावखौ खावब्ला आयु समायना हिनजाव बे फाग्लाया बेखौसो गोसोथोदों जाबाय र' फाग्लाखौ बै खिनियाव फाख्रिफ्राव गिदिर गिदिर दंमोनलै बेयाव सासे बाबाजि थायोमोन दाना बाबाजिखौ लिंना लाबाय नै आफा आंनिया हौवाया सासे हिनजाव लाबोना दोनफैदो बेखौनो नायो गाबो बे फाग्लासो जाबाय खोमा बेखौनो हाबा लाबागोन बियो नंगौ नामा होनना थांबाय बाबाजिनो लाबो हिनजावा जाहैबाय होफैबाय बेबो नायबाय बाबाजियाबोथ' आयना नुफेरा हाब मा बुस्थुलाय माथो खर'आव बादि लद्रा लद्रि जानाय दं आयदां हानाय गालिना खिबो खिलानांगौ बे समावनो बे गामिखौ आयनासो मिथिगौमोन दा मा होनना गामि मिथियो खायजा माथि होनना मिथियो दा गोदो आयना होननासो मिथिगौ हसालाय अरिजिनेलथार गथ'ने आं थगायालै फैलासो थगायो जियानो जारा जोंथांमोन आयना होननासो मिथिगौमोन गोदो थांसै खोमालाय थांनो गोबां मेथाइ खनग्रा दंबावो जियानो जा रायजोनथांमोन आथिखालनि फरायसुला फरायसुलिफ्रा हिस्ट्रिबो गैला नालाय हिस्ट्रिबो लाला जग्राफिबो लाला दाना दंबाबो लाब्लांला खम लाग्रा जाबाय हिन्दी बांसिन लायो दाना जग्राफियाव बबे जायगायाव मा दं होननानै सोंबा दानि फरायसुला फरायसुलिफ्रा जेबो मिथिला मिथिगौना कलकाताया बबेखिनियाव दं भारतनि बबेखिनियाव दं जम्मु काश्मीरा बबेखिनियाव दं बेखायनो बेयाव सासे फैनांगौ आंनो दा मानसि सासे फै बेयाव नोंनो फै ओइ गुफुर गाननाया फै लंपेन्ट गुफुर गाननाया जोंसिनाव दं जम्मु एन्ड काश्मीर जोबोद समायना जायगा मावबाय थायो मानसिया दाख्लै बारहुंखा फैनानै नै बेयाव फांनैसो दोला लांदों बेखायनो नैहे लान्दा जाना बेयाव गोबां दावबायारि फैयो थेमा थिदै बायदि बिनि उनाव बेयाव गोबां उग्रबादिफोरबो थायो जम्मु एन्ड काश्मीराव बेनिखायनो बेखौ खेबनानै लाखिनो थाखाय बेयाव जोबोद गिदिर मोननै सिसि केमेरा बहायना दोनदों नाथाय बे सिसि केमेरानि आखला बारा मोजां नङा सिख्लाफोरखौ बांसिन सिख्लाफोरनाव बांसिन नोजोर नाङो बिनि उनाव फैबाय जोंहा नै जाबाय नागपुर फाग्ला मेबानो मिनिलायनांगौ बाबा नागपुराव मानि थाखाय मुंदांखा मिलनि थाखाय बिख्या बिनि उनाव नै फाग्ला जा मेबाबो मिनिलायनो पागल बार दोनखोमा नै जाबाय गलाघाट भारतनि जेसेबां रेल साइथिं दं मा दं बिदिनो बेनो जाबाय गलाघाट दै लामा दं बेजों थाङो बोरैबा जुदि बे गलाघाटआ जनांगौबा इन्डियान सेस बिनि उनाव फैगोन कलकाता मानि थाखाय बिख्यात कलकातायाव दैज्लां बोथोराव फाथो सोमो गेसाव
फाथोनि थाखाय बिखा मराबाद खेथि करे नै सेसखा मानि थाखाय बिखा गाइखेरनि थाखाय बिनि उनाव नै जाबाय जोंहा मध्य प्रदेश जेथिंबो गेजेर ओरैबो गेजेर भारतनि जेसेबां इन्डास्ट्रि दं बे मध्य प्रदेशआवनो दंजोबो बिनि थाखाय बिखा बिनि उनाव भारतनि बिखाजों बोहैलांदों बुरलुंबुथुर दैमा नैखै ओरै बोहैनानै नैखैजा थंब्लेद हाबा जादों खोमा मोनसे गोसोथोनाय गेन्दालावलाय दा न'आव थांबा गुरा रायजागोन बे गेन्दाला फाग्लाजोंलाय मानसि फैफ्लांबायबो थांथ'ला मानसिया दंफैबा रायोना दंफै नामा मानसिया गोसोथोनाया गैया नाय बरियालै बिनि उनाव दाबसे जायगा दं नोंसो जागोन नोंसोर नामाब्रा बै जायगानि मुङानो जाबाय तिनसुकिया मेबा दासो मावगासिनो बियो मानि थाखाय बिखाट केरांसिनि थाखाय बिखाट केरांसि कन्ट्रलनिबो मोनो सेस खाले थांद्रे न'आव थांनानै रायजासिगोन गोसोथोनाय गैया सोंबावलाय हाबा जानाय मानसिया मिथिखाथारगौ हाबा जादों होननानै गोसोथोनाय गैया बेलेग जायाखै ओइ फाग्ला जादों जायाखै ओरैनोसो होनदांबो जियानो जाबाय जों थांमोन ओइ थांसै देरलांनानै एसे बखिनानै जियानो जाबाय जों थांमोन नोंथांमोनजों लोगो मोनलायना जोबोद मोजां